क'क्राझार डिस्ट्रिक्ट कुसुगाव थानानि सिङाव थानाय हरिनपुर गामियाव दैबाना जादों हा खुरखानाय फ्लाड डेमेज गय बिफांसिम मोनहैसै हनै ओरैबायदि दै ओरैबायदि अखा ओरैबायदि हा खुरखादों गामियानो जोबनानै थांसै नायदो बै गय बिफां थांसिगोन 5 मिनिटसो उनावनो खुरखागासिनो दं अखाबो गोलैगासिनो दं दैया देरनायनिफ्राय देरदों गामि जाजोब्बाय ओरैबायदि दै देरदों नै गङिया दै होनो बेखौ बे जाहैबाय हरिनपुर गामि खुरखाजोब्बाय खाथियाव एलपि स्कुल दं नै मोननोसै बेखौबो खुरखासिगोन 20 हातसो गोजान दंबावो नैबेनो सरकारि एलपि स्कुल खुरखागासिनो दं नै गिसिखागासिनो दं बिराद गिदिर गिदिर गिसिखायो नै गय बिफाङा गोलैबाय दाउ न'नि मानसिया हाफायदों गय बिफांखौ हास्लाबगोन ना हास्लाबला बिसोरो दानफायदों हनै हायाबो खुरखागासिनो दं अखाया बारानिफ्राय बारासिन जाबाय खोनानो नागिरला बेनो गामिया बे सिङावनो दं गोदो हरैबारिमोन बै मारु नुहुरनायावमोन दा खुरखायै फैयै खारबोयै गोदान खारबोयो दासिमबो बेखौनो होसोबाय थायो नै दा खुरखाबावगासिनो दं थानो जायगा गैला फ्लाड डेमेज गङिया नदी हरिनपुर गामिनि ओरै खर'आवबो खुरखादोंमोन नुहुरा होथेदों एसे नैबे सेभ खालामदों आंखौ नैबे सेभ खालामदों आंखौ औवा बे खुरखायोबा आं थानायखौ खुरखाजोबसिगोन ओरैहाय हनै गिलु फालु दै देरनायनिफ्राय देरदों दैया अखाजों सिनायनो नागिरला हनै दालांजोंबो देरबाय दैया हरिनपुर ब्रिज एलपि स्कुल नायना लादो रायजोफोर इयुनाव मा जालांगोन बे गामिया बे खुरखाजोब्बा थानो जायगाथ' गैला लेन्डलेसआवसो थाखायोमोन गय बिफां दानफायगासिनो दं न' बिगुमाया दानफायनो हायाखै दाबो थांसिगोन नङाबा दैजों खुरखाबाय मोननायानो मोनखाबाय गय बिफांसिम दानफायगासिनो दं खुरखाबाथाय खुरखाबाय ओरैबायदि गिदिर खुरखायो
बारा खाथियावबो थाजालाय लाङा खुरखायो हनै माथो हनै हनै गेलेबाय गया दानफायगासिनो दं